गाबनि बिनि थाखायनो सिगां सिगां गोजौआव जोङो गोमो गाबखौनो लादों। बिनि उनावहाय दङ जोंहा गेजेरावहाय गुफुर। बे गुफुरनि ओंथियानो जाहैदों शान्ति आरो गोजोन। लोगोसे बे गुफुरनि गेजेरावनो दङ जोंहा मोनसे जोंनिनो बाथौ सिम्बल। बे सिम्बलनि ओंथिखौ आं गुवारै बुंनो सानाखै। बेयो जाहैबाय जोंनि आफा बोराइ बाथौ बा बाथौनि सिम्बल। बेवहाय गोबां ओंथि दङ। बेवहाय दङ जोंहा जोंनिनो जिउ सिजौ लोगोसेयै तुलसी जाथ्रासि आरो बेजोंनो जोङो 16था खुन्थियाजों मोनथाम खुग्लुबनाय आरो मोननै माने खांग्रांनाय बेखौ दुमनाय जादों। लोगोसे बिनि ओंथिखौ बुंनांगौब्ला जोङो गोबां सम लागोन। जोंनि संसारनि बे मोनसे जोंनि बिखा बा जोंनि जिउ होननानै जों साफ्रोमबो बेखौनो खुलुमो आरो अरायबो निदान खैफोदनि थाखाय बोर बियो। लोगोसे जोबथारनायाव दङ जोंहा गोथां। बे गोथांनि ओंथियानो जाहैदों जोंहा जों बर' हारिया जों मिथिंगाजों गोबानानै मिथिंगायावनो मावै दाङै जायो आरो बे मिथिंगानि महरा जाहैदों गोथां। बिनि थाखायनो जोङो बे मिथिंगानि महरखौनो गोथां हिसाबै जोङो थिखोनानै लादों। बेखिनिखौनो आङो आंनि दिनैनि बे फिरफिला उरायहोनायनि ओंथिखौ बेखेवना होबाय आरो बेखिनियावनो आङो आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय होननानै फोसावनाय जायो। गोजोन्थों। जय आफा बोराइ बाथौनो, जय आफा बोराइ बाथौनो गोजोन्थों। Dohai Afa Borai Bathau Nomo Raja Nengno Hangiri Hongiri Naigiri Bijirgiri Afa Pangnangan Hongnangan Nainangan Afa Borai Bathau Nomo Raja Jengma Gasa Hongnanai Legase नोंनो दांबा लाइजामाव प्रसाद मुथा होनानै गय जरा फाथै जरा होदोंसै। आहाखौ होनांगोन निदान खैफोद बिपद आफद बेफोरखौ जेब्लाबो पार खालायनानै होनांगोन। आफा बोराइ बाथौ नम राजा नोंखौनो खुलुमो। आफा जोंनि खुलुमनायखौ नाजाव। जय आफा बोराइ बाथौनि, जय माइनाव दस्रा बोराइ गुदि बाथौ मोजांजों थानो थाथोंनि, बे बाथौआ जेब्लाबो गोजौआव दावखोथोंनि। जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि। गोजोन्थों रायजोफोर।